बरायबाय नोंथांमोनबो खोबार गोदान भिडिअ दा हासिब दानहैगोन आरो ने हाजोआव हासिब झारु काटेगा जंगल में पहाड़ में नै ओंखारबाय बुरियाबो आरो बाजैयाबो नै लंपेन्ट जिन्स गानलायलायना ओंखारबाय एलबानाबो थांगोन होद नों थांनांला फिसाद्राय खालमानसिनिफ्राय थां जाय जों ज' जाना थांसिगोन आरो फैबावगोन सानैसो नै झारु मतलब हासिब बोलता है हासिब को बोलता है झारु समझ में आया तो नायलांबायथारोना हाजोआव जोंनियाथ' हाजो खाथि मिथिखायो हासिब दानहैगोन आरो ना फुल हासिबनो गरायलानजाय हासिब हाजोनि ज' नायलांबाय आरो ना नोंथांमोना दिनै माबादि डेन्जार हाजोआव गाखोनो आरोना ज' चलो देखते जाओ अभी जों थांगासिनो आरोना दायो नायलांबाय थादो नै सफायबाय सानै सफायबावबाय आरो हनै हासिब दानहैनोसै नै वा थांग्रोबाय साबसक्राइब खालामना हो मिकनेस भिडिअ नायलांबाय थादो आरो ना नै फैजोब्बाय मानसिफोरा वा मोनफैबायानो आरो नै हाजो खाथियाव थांगासिनो जोङो नै आइगासिनो मानसिफोराबो जोंहा पार्टनारफोरा लाइन हे ज' नै हाजोआव बैथिंनो बैखिनियाव दानहैगोन आरो ना बैखिनियाव दाखालिथ' हाथि गाबबाय थानायमोन दिनैबा दंना गैया सिरि सिरि नायना थांनांसिगोन आरो ना बहुद हाबथान जाना थांबासो थ' नायलांबाय थादो बिसोर हिन्जावफ्राथ' माबायदि दानगोन गाखोगोन दा खिथिगोन आं बिसोरनो नायलांबाय दा नै सफैबाय आरो ना भितराव दसे हाबबोबाय जोङो हाबजेनबाय हाजोआव दा नाला दै नाला थांगासिनो आरो ना नै सफायाखै माखासेया आन्दायबोबाय आन्दायबोदों हायबाय था नाला हायबाय था अ नै आन्दायनानै खिथु थाबायनांगौब्रा सोरबा थांबायानो नै बेनिफ्राय नै हाजोआव बिराद रेमेना जायोलै बिलाइआ औवा बिलाइआ नै गाखोबोगासिनो नै लाइन गोजौथिं गाखोलांनांगोन बिथिं नै नायलांबाय थादो ना गाखोलांबाय थानोसै बिदिनो देलायनि हासिबा मोनसे मोननै दानदो नै दानजेनबाय इथिं गोजौथिं दानहैनोसै आरो ना नायलांबाय था मेंलायलायबाय नै बेयाव मोनफैबाय आरो दायो ना गोजौआव नै इथिं गामि भिउ मेंजोबलायबाय आरो ना ज' हासिबा मोजाङानो ओंखाराखै दायो गोरलै गोनजा खमावबो सप्तासेनि उनावबा मोजां जागोन आरो ना नै ससेल' ओंखारदों नै बेफोरनो ओंखाराखैयानो मोजां नायबावनो इथिं एसे गोजौआव एसे नायहैबावनोसै मोनगोन खोमा दाथ' जायाखैयानो नै गुसुंथार फैनानै लससो जाबायदां ना ओरैनो हासिबखौनो मोनगोन ना मोनलासो जाबाय स' नायलांदो हिन्जावफ्रा बुरैफोरा गाहायाव थाबोजोब्बाय आं गोजौआव सफैबाय आरो ना नै हाग्रा गुदुआव सासे आमलाइ फिथाइसो मोनबाय हनै आमलाइ ओइलाय फिथाइफोरा ओइलाय
बेथिंबो दों फिथाइया हनै दोंसाबो बोसोरै मोनजायो बिनिखौ फिथाइखौ हासिब दानफैबा आमलाइ फिथाइ जा हलाथिं गलांबाय हासिबखौ जितगासिनो आरो हिन्जावा नै आमलाइबो मोनजाबाय आमलाइ फिथाइ बरिया हानगासिनो बेथिं हलाथिंबो दानगासिनो सासे नै हासिबखौ माबायदि जिरो नायना ला जोंनिथिं नै आखाइनि मुजा ओमफ्राय लंपेन्ट हास'नायजों बिलाइखौ ज्रोद बोस्रोदो आरो ना नै स्रेद बोस्रोदबाय साफा खालामबाय बेबायदि खालामो आरो ना थ' आमलाइ थाइसे दंबावो नैयाव ओरैनो थाफायखोमादों नै जि कालार बरिया बरिया आमलाइया जारोम जारोम आपेल फिथाइफोरबायदि गरममोन ना गोलोमजोब्बाय हाजोआव बरिया हासिबा गैथारा इसेल'सो मोनबाय नै मेंबायसो थाबायनानै आखाइसेलाय माथो हासिब जितनाया मा अबस्था जितगासिनो हासिबखौ ओइला खनायाव हारसिं दङ मासे ओइला जितगासिनो नै ज्रद ज्रद बोस्रोदगासिनो आरो नै जोंहानियाबो आं बैथिंबो नै बैस्राबो बिमा फिसाला होथारदों जोंहाबो बोराय बुरि होथारदों बेहाल'सो हारसिं हारसिंबाबो बारासो हादोंलै बेहा जोंनिसायबो थ' गामियाबो बारा गोजान नङा रायज्लायनो होखादों नै गामिखौ दा जोङो इयाव जमा जिरायलायगासिनो बिलाइ नै जिरनोसै दसे मोनालायसिगोन हासिब दाननानै दै लोंना लानांसिगोन नै बजा खाजोब्बाय नै दै लोंना लानोसै एसे ओमफ्राय न'थिं आवगायलांसै नुहुरनाय गामिया जोंनि गामि थांबाय थानोसै जोंलाय दायोलाय नै साना हाबसिगोन बारा गैला टाइमा बेसेबां जाखोथाय नायनाय जायाखै माबायदि जाखो दिनै अबस्थाया नै गस्लाफोरावनो सेस जाजोब्बायनो सिथाबलु सिथाबला खेनायाबो सेसनो हनै खेनाय खाथबना लानो रोङासै माबा सि हाग्रा जाजोब्बाय जों फार्स्ट दैयो बैयावनो मोनबाय बै गुगानायावनो थांनायमोन दै फार्स्टआव ओरैथिं खारनानै ओरै फैफिननानै बेयाव दानफैबाय आरो ना मोनबाय एसे ज' जों दायो थांबाय थानोसै हासिब दांग्राफोरा बुन्दा बुन्दा बानना लाबोबाय नै ओंखारलांबाय नै हासिब दांग्राफोरा नै इथिं सासेयाव आरो फंबाय लोगो दंहैनो बेहा थौ ओंखारलांसै थौ नै आंहाबो ओंखारलांसै बारे बारे डेन्जारलै लामाया बारे अराथिं ओंखारबोनांबाय नै गाहायथिं नायलाय मैदेरा मा खालामलांजोबखो दंफांखौ नै सेस मैदेरा लामाखौ मादि खालामलांजोबखो नै डेन्जारलै बारे हासिब दांग्राफोरा मेंलायबोबायलै गामि दुब्लि मोनफैबाय गिनांगौ गैला दायोबा मैदेर फैयोना मोसा फैयो टेनसन गैला बानलांनो हाला नै साइकेल बिहरनांबाय गन्दगलनियाव नै गारि साबिसो लाना फैदो साइकेलनिखौनो नै हासिबा
बानलांनो हालाना साइकेल लिंहरनांबाय साइकेलाव खाना हरनोसै दुगैबाय लोबबाय जेने तेने हाजोनिफ्राय फैनानै नै मोनाबायानो होनदो आरोना सान हाबबाय गैला थ' जेन तेन दुगैनो हाबाय गोजांनानै मोदोमाबो ख्रुब ख्रुब खालामलायलायदों हिनजावाथ' नै ओंखाम संनांबाय मैगं संफैबायानो लोगो लोगोनो फैनानै बारे नै संबायानो आरोना मोनासिगोनानो गैलायानो होनदो आरो स' बेलासियाव ओंखामबो मोनजायासै आरोना उखैलायबाय दा मोनबाथाय आरो जानोसैसो ओंखामाबो मोनखाबाय माथो ना मोनबाथाय जानोसै देन्जार मेंलायलायबायलै संबाय आरो नै फान्थाव आलु जोंहा फान्थाव आलुखौ नाफ्रुयोसो लोगोफोर नोंथांमोना माबायदि जायो लोगोफोर जाहाबा नाफ्रुयोसो आरो फान्थाव आलुखौ जानोसै उखैखाबाय जाखावनांगोन उखैबाय जाला उदैया ना 12 बाजियाव मोनजायासैना दिनै एकदम मेंबाय हाजो गाखोनाया बेहाथ' जाबायानो नै दे जाबायानो बेहाथ' आंबो जानोसैयानो नै आंहाबो लाबाय बेखौ मिथिदों मा बुस्थु बेयो अमा मेजेमसो मिथिबायना ओमफ्राय नै फान्थाव आलु फुलकबि मटर बान्दा कबि आरोना थ' जालांबाय थानोसै नोंथां जाबाय जोंहा बोराया उखैनाया थानो हायि जाबायदां आंबो जालांसै बिदिबा ना लोगोफोर जानायखौ दिन्थिनाय जाला आरोना हमबायलै जाखांनायनि गय लांनो हायदों नैबेयाव नै नुबाय दा गयखौ माथो गना गय हांग्रा गना नै आनहरनोसै आरोना गाहायावनो नै मोनहैयो आरोना लोगो लोगोनो मोनबाय जाहैनोसै आरोना गय जानोसै ओंखाम जाखांबाय आरोना खोमसिस्रायाखै बारा होमबाबो जाबाय आरोना थ' 12 बाजियाव जानाय जायोखायनो उखैथारबायमोन जाबाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना माबायदि मोनखो ना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो हागोन कमेन्ट खालामनो ना गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना बयबो थ' ना जोंनि दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय